गिबि गिबियाव गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। दिपेन बर' आदाया जेब्ला दिलीप शइकिया बिथांखौ बिजेपिनि दिलीप शइकिया बिथांखौ जोंनि बर' फिसाफोरखौ भट थुनानै देरहासार होहरनो थाखाय खावलायदोंमोन। दिनै दिपेन बर' बिथांनि खावलायनाय बायदि जोंनि बर' फिसाफ्राबो दिलीप शइकियाखौ भट थुनानै देरहासार होहरदोंमोन। नाथाय दिनै दिलीप शइकिया बिथाङा पलिटिकेल प्लेटफर्माव थांनानै जोंनि बर' हारिनि बिखायाव थानाय जाखिनि जेंना जेथोफोर जायफोर जेंना जेथोफोरा पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों एसेब्लाबो सुस्रांनानै होजायो बैफोर जेंना जेथोफोरखौ सुस्रांनानै होदोंना दिनै बे बाथ्राखौ दिपेन बर' आदायासो साबसिन मिथिसिगौ। दिनै दिपेन बर' आदाया मा गोनांथि गोग्लैदोंमोन, मा दरखार दंमोन गुबुन हारिनि सोरबा पलिटिकेल लिडारखौ भट थुनो खावलायनो? दिनै बेनि जायगायाव सोरबा बर' फिसा पलिटिकेल लिडारमोनब्ला बे बाथ्राया जेबो नङामोन। नाथाय स्पेसियली दिपेन बर' आदाया मा गोनांथि गोलैदोंमोन? जोंहा मानि मा आंखाल जादोंमोन गुबुन हारिनि सोरबा लिडारखौ भट थुनो होनो? दिनै दिपेन बर' आदाया गाव हारसिङै बे बाथ्राखौ बुंखोना दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानाव थानाय माखासे मेलेमजिबि सुबुंफोरखौ लाफानानै सावरायनानै बे बाथ्राखौ थांखि लानानै बुंखो? बे बाथ्रानि सायावसो जोंहा दिनै फिननाय मोननो लुबैनाया आद्रा जानानै दङ मानगोनां जोंहा दिपेन बर' आदा। आरो जेब्ला आसाम एसेम्ब्लिया बिटिसि एसेम्ब्लियाव फैनानै बाजेट सेसनखौ खुंफैदोंमोन, बे बाजेट सेसन खुंफैनाय हाबाफारियाव आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा मा बुंदों जे सिगाङावहाय दुलाराय बर' फरायसा आरो दिपेन बर' बिथांमोनहा 10% बर' गामि थाबाबो सोसननायनि बाथ्राखौ लानायनि बाथ्राखौ बुंदोंमोन। आरो उनावहाय मा बुंदों बिथांमोना जाय जायगायाव 100% बर' मेजरिटि जायगा बे मेजरिटि जायगाफोरखौसो माने लानायनि बाथ्राखौ उनावहाय बुंलांबाय। आरो बे बाथ्राखौ नों आं बुंनाय बाथ्रा नङा, बे बाथ्राखौ आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा सारानो बे बिटिसि एसेम्ब्लि न' सिङाव रोखा रोखा बुंनानै थांदों। दा बेफोर बाथ्राफ्रा बेसे दुखु गोनां बाथ्रा। अब्ला दिनै बे समाव मोनसे सोंथिया बेरखाङो, बै 10% थानाय बर' एरियानि बर' फिसाफोरा बर' फिसा नंला नामा? जाय जायगायाव 100% मेजरिटि थानाय बर' फिसाफोर बैसोरल' माने बर' फिसासै नामा? दिनै बेफोरबायदि फारागथि खालामनायखौ जों नुनो मोनाखै होनब्ला बेसे दुखु गोनांनि बाथ्रा। दिनै जोंनि बर' फिसाफोरा मोनसे थांखिखौ लानानै गोबां रोखोमनि लामाजों हान्थिनानै दावहा नांबोबाय, संग्राम खालामबोबाय, नङा होमब्ला? दिनै बेफोरबायदि स्टेजाव फैयै फैयै गावजों गाव 10% 100% लानानै रिलेटेड खालामलायनानै पलिटिकेलि नन पलिटिकेलि डिभाइड खालामलायनाय बाहागो रानलायनायखौ जों नुनो मोनबाय। बेसे दुखु गोनांनि बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दिनै सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि, गोथार फिल'सफि, गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिनि बिखायाव गसंनानै जायफोर बर' फिसाफोरा बिबान मोननानै बिबानाव थानानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ दैदेननो सुबिदा मोनबोदोंमोन, बैनिनि गेजेराव माखासे दैदेनगिरि बर' फिसाफोरा जोंनि बर' हारिनि बेसेनफोरखौ मिसइउज खालामनानै आन्दैयै फानबोनानै गावबा गावनि बेनिफिट्सनि थाखाय बिथांमोना बाहायखुमाबाय थादोंमोन। दा बैनिनि गेजेराव माखासे लिडारफोरखौ जोङो दिनै सोरां आबुङै माने सिनायथि मोननो हादों। दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा सोरबायदि दा समनि बर' दैदेनगिरि बर' लिडारफ्रा जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै जागासिनो दङ, जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ मिसइउज खालामगासिनो दङ, बैफोर लिडारफोरखौ माखासे लिडारफोरखौ जोङो एखेबारे गावबागाव मेगनजों दिनै सिनायनो हाबाय, मिथिखाबाय। आरो दिनै जों मिथिखासेयावबो सिनायनो हासेयावबो बैफोरबायदि लिडारनि बाथ्राफोरखौ लानानै जों जुदि माहारिनि बिखायाव आरोबाव बिसोरनि बाथ्राखौ लानानै बिसोरनि बाथ्रानि थ्रुयैनो जों जुदि बिहोमा होलांबाय थायोब्ला जोंनि बर' हारिया थेर बेथेर जालांगोन। दिनै नङा गाबोन नङा, नाथाय सानसे समाव थेर बेथेर जालांगोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार सानस्रि सोदोमस्रिया मा समनिफ्राय बांसिनै गावबागाव बेनिफिट्सनि थाखाय मिसइउज जाबोदों, मिनिमाम 20 बोसोर सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि थार्ड क्लास लेभेलनि हाबाफारिया जाबोदों। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? जेराव दिनै स्पेसियलि आं मोनसे बाथ्रा बुंगोन, दिनै जोंहा मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङाबो जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां माने खामानि मावबोनाय सासे गोख्रों दैदेनगिरि। दिनै बिथांमोन बायदि सासे एसेबां गोरों सान्थौजिबि मेलेमजिबि सुबुंफोरा पलिटिकेल प्लेटफर्माव फैनानै गावबागाव पलिटिकेल सार्थबादिनि थाखाय, गावबागाव पलिटिकेल पार्टिनि सार्थबादिनि थाखाय पलिटिकेलि जोंनि पिपल गभर्नमेन्टनि समाव सोरबा बिपिएफनिया सोरबा बिजेपिनिया जेबो स्किम मोना, बे बाथ्राया बेसेबां गनायथाव जादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? आरो बिथांनि बेफोरबायदि बिबुंथिया
पलिटिकेलि जोंनि बर' फिसाफोरखौ माने गावस्रा होनायनि गुबै जाहोन। दा दिनैयो सोरबा लिडार आरो पलिटिकेल लिडारफ्रा नङा होमब्ला गावसोरनि मोननांगौ मोनथायनि थाखाय गावसोरनि बेनिफिट्सनि थाखाय दिनै जों बर' हारिनि बर' फिसाफोरखौ लानानै बर' फिसाफोरनि बेसेनखौ लानानै खेला गेलेनो गेम गेलेनो सानदोंब्ला आरो गेलेनो थाखाय सिमां सुजुबाय दंब्ला बे लामानिफ्राय गोजानाव थाखायोब्ला मोजां जागोन आरो बेनि साजाखौ समानो फोरमान होगोन सानसे। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? दिनै प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ बुं। प्रमद बर' बिथाङाथ' बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ थगायबोदों। दिनै प्रमद बर' बिथाङा मा फिननाय होगोन? दिनै प्रमद बर' बिथाङा जायफोर बाथ्राफोरखौ जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि खोमानि सेराव बिखायाव मेलेमाव जांख्रिथायनि बाथ्राफोरखौ बुङै बुङै सोनानै होबोदोंमोन, बिथांखौ बेसेबांबा फोसायबोदोंमोन, रायजो राजानि थुलुंगा मोननानै रायजो राजानि सापर्ट मोननानै दिनै प्रमद बर' बिथाङा बेफोरबायदि स्टेजाव दंफैयो। आरो दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि केरियाराव माखासे केरियारखौ थगाय थसि खालामनानै दिनै लानो हादों। दिनै प्रमद बर' बिथाङा जोंनि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ बै मुभमेन्टनि समाव जि गोबां हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुंनानै खोथा होबोनायजों लोगोसे दिनै बाथ्रा होबोदोंमोन, खोथा होबोदोंमोन, दिनै बैफोर खोथाफोरा दिनै गासिबो फेलें। दा दिनै प्रमद बर' बिथाङा बै मुभमेन्टनि समाव गावनि क्रेडिटखौ मोननो थाखाय गावनि बेनिफिट्सखौ मोननो थाखाय आन्दैयै बै समनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ बाहायबोबाय थाखादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोना। आरो बेनि गोथां फोरमाना जाहैबाय थांनाय 2020-27 जानुवारिनि बिटिआर पिस एकर्ड, जाय पिस एकर्डनि गेजेरजों मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ उदां फोथाराव लानानै फैनाय जादोंमोन। बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय केसफोरा स्पेसियेलि केसफोरा गासैबो उइथड्रल जाजोबनांगौमोन ना होमबा? आरो बे बिटिआर एकर्डनि एमओएसआव मा लिरनानै लाना फैदों मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि केसनि मुङाव नन हाइनियास ना होमबा? हाइनियासनि मुङाव लिरनाय जेबो बाथ्राखौनो जोङो नुनो मोनाखै। नन हाइनियास जायफोरनिया बेफोरखौसो माने नायबिजिरनायनि गेजेरजों केसफोरखौ उइथड्रल खालामनायनि बाथ्राखौ एमओएसआव लिरना लाना फैनायखौ जोङो दिनै नुनो मोन्दों। जोबोद दुखुनि बाथ्रा। दिनै प्रमद बर' बिथाङा आरो प्रमद बर' बिथांजों थाफानाय माखासे सामसागिरि आरो लिडारफ्रा गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय बेफोरबायदि खामानिखौ दिनै मावनानै लाना फैबाय। दिनै प्रमद बर' बिथाङा हारिनि थाखाय एसेबां सेन्टिमेन्टेल मोनब्ला आरो बिथाङा हारिनि थाखाय जेरैबायदि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुंबोयोमोन बेफोरबायदि बाथ्राफ्रा गासैबो सैथोमोनब्ला बेफोरबायदि हाबाफारिखौ दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों बिथाङा मावनानै फैनाय नङामोन। दिनै बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनखानाय जा एसे जोंहा एडमिनिस्ट्रेसन पावार एन्ड फांसनफोर दंमोन, जाखिनि मोन्थायफोर दंमोन, बेफोर मोन्थायफोरखौबो दिनै प्रमद बर' बिथाङा बिटिआर एकर्डनि गेजेरजों खोमानानै लाना फैनाय जादों। दिनै प्रमद बर' बिथाङा बैफोर मोनखानाय गोहोफोरखौ खोमानायनि एगेन्स्टआव बैफोर थाखानाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ खोमानायनि एगेन्स्टआव दिनै स्टेट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे बान्था मोन्दों। बे बान्थाया मा मिथिगौ ना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? बिटिसिनि सिइएमनि गादी। दिनै प्रमद बर' बिथाङा गाव हारसिङै बिटिसिनि सिइएमनि सियाराव जिरायनो हायाखै आरो प्रमद बर' बिथाङा मालाबाबो गावनि टेलेन्टजों गावनि पलिटिकेल केरियारजों बिटिसिनि सिएमनि सियाराव जिरायनो हानाय बिहा गोहो गैया, बिहा माने पावार गैया। दिनै सेन्ट्रेल आरो स्टेट लेभेलनि माखासे मास्टार माइन्डेड पलिटिकेल लिडारफोरनि हेफाजाब लानानै हेफाजाबावसो प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसिनि सिएमनि गादियाव दिनै जिरायनो खाबु मोन्दों। आरो स्पेसियेलि मोनसे बाथ्रा बुंगोन आङो, प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाब गैयाब्ला दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेलि केम्पिं खालामनो हानाय, पलिटिकेलि खामानि मावनानै हानायनि बिहा जेबो माने मा गोहोआनो गैया। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा प्रमद बर'नि पलिटिकेल केरियारनिफ्राय जानगाराव थायोब्ला प्रमद बर' बिथांनि पलिटिकेल केरियार अलरेडि टटेलि फाइनालि माने फिनिश जोबस्रांजोबलांगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा इउपिपिएलनि पलिटिकेल खैसाजों खाजानानै दोनजादों। अब्ला जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बासायनांगौब्ला पलिटिकेल खैसानिफ्राय जोङो इउपिपिएल पार्टिखौ फेजेननांगौना फेजेननाङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जाबाय जोंनि बर' हारिनि मोनसे माहारियारि आफाद। दिनै माहारिनि मोजां गाज्रि, गुदुं गुसु गाज्रि आबहावाफोरखौ फोसाबलांनायनि थांखियै जोंनि माहारिनि सोरबा बर' फिसाफ्रा माबाफोर खैफोदाव गोलैयोब्ला बेनि एगेन्स्टआव गसंथानानै बाथ्रा बुंलांनायनि थाखाय, संग्राम खालामलांनांगौनि थाखाय बे जाबाय जोंनि माहारियारि मोनसे आफाद।
जों बयबो लुबैयो नाथाय दा समाव मा नुनो मोनो जोङो पलिटिकेलि सार्थ लाखिलायनानै बाथ्रा बुंनायखौसो जों दिनैयो नुनो मोनसै नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोबोद माने दुखुनि बाथ्रा जोंनि बे आसाम स्टेटनि सिङाव 6 सिड्युलनि सिङाव लाजानानै 6 सिड्युलनि मर्यादाखौ लानानै मोनथाम अट'नमास काउन्सिलफोर दङ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बिटिसि कार्बि आंलं आरो डिमा हासाव बे मोनथाम 6 सिड्युलजों दाजानाय अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलफोरखौ आसाम स्टेटआ गोलाव समनिफ्रायनो माने पलिटिकेलि डिस्ट्रिक्ट खालामबोनो नाजागासिनो दङ आरो स्पेशली जोंनि बिटिसि जेराव थांनाय बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों एसेब्लाबो प्रमद बर' बिथांमोननि थ्रुयै बेफोरबायदि लामाखौ मोनदों होननानै आं दिनै सानो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै 6 सिड्युलनि सिङाव लाजानानै खालामजानाय अट'नमास काउन्सिलफोरखौ आसाम स्टेटआ डिस्ट्रिक्ट खालामनो हानाय माने गासैबो आसाम स्टेटनि सिङाव माने थांफिनजोबनाय दिनै 6 सिड्युला मा 6 सिड्युला जाहैबाय स्पेशली जोंनि ट्राइबेल राइट्सनि थाखाय बे 6 सिड्युलनि सिङाव जों जुदि अट'नमास काउन्सिल खालामनानै लाबोनो हायोब्ला जेराव जोंनि बिटिसिआ दिनै 6 सिड्युलनि आन्दाराव दिनै कार्बि आंलंआ 6 सिड्युलनि आन्दाराव दिनै डिमा हासावबो 6 सिड्युलनि आन्दाराव बानायजानाय मोनफा मोनफा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल दिनै 6 सिड्युला टटेलि ट्राइबेल जातिनि A to Z मोनथायफोरखौ दिनै रोखा रोखा फोरमान होयो ट्राइबेल हारिया मा मा मोनथायफोर दङ आरो स्पेशली जोंनि बिटिसिनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव जोंहा जेरावनोखि 6 सिड्युलनि सिङाव लाजानानै बिटिसि एकर्डखौ खालामनानै लाना फैनाय जादोंमोन जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव टटेलि 40 सीट दङ बे 40 सीटनि गेजेराव 30टा सीटानो जाबाय एसटी रिजार्वेशन सीट आरो मोनबाया जाहैबाय ओपन सीट आरो मोनबाया जाहैबाय नन एसटी सीट नायदो अब्ला रायजो राजा नोंथांमोन आरो दिनै दा समाव मोनसे बाथ्रा बुंबाय थायो बिटिआर गभर्नमेन्ट थारैनो जोंनि बे बिटिआर पिस एकर्ड एग्रिमेन्टआ 6 सिड्युलनि सिङाव लानानै बानायबोनाय ना 8 सिड्युलनि सिङाव लानानै बानायबोनाय बेनि माने रोखा माने फोरमानखौ दिनैसिमबो मोननाय जायाखै आरो बिटिआर गभर्नमेन्ट बुंबाय थायो दिनै थारैनो बिटिसि गभर्नमेन्टनि सोलायै बिटिआरखौ गभर्नमेन्टआव इमप्लिमेन्टेसन खालाममारोब्ला जोंनि बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनबोखानाय जा एसटी रिजार्वेशन मोनथायफोर 6 सिड्युलनि सिङाव बैफोर टटेलि बे बिटिआरखौ गभर्नमेन्टआव इमप्लिमेन्टेसन खालामोबा गासैबो जोबस्रांजोबलांगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन अब्ला जोंनि बे मोनखानाय गोहो पावारफोरा टटेलि आसाम स्टेटनि आन्दाराव थांजोबगोन आरो जोंनि बे बिटिआरआ जेनेरेल मोनसे काउन्सिल जानो थांगासिनो दङ अब्ला बै समाव थारैनो जुदि जामारोब्ला बेफोरबायदि हाबाफारिया जोंनि बर' हारिनि थाखाय दावहा नांनानै जायफोर बर' फिसाफ्रा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै बावसोमलांबाय नङा होमबा दिनै 5,000निबो बांसिन बर' फिसाफ्रा जिउ बावसोमलांबाय हारिनि थाखाय दिनै 20,000निबो बांसिन बर' फिसाफ्रा हारिनि थाखाय दावहा नांनानै जोबथेसालियाव थानांबाय आरो दिनैसिमबो थानो गोनां बायथ' जानानै फैदों दिनै थारैनो बेसेबांबा गोलाव सम दावहा नांबोनायनि उनावहाय जोंहा बिएससि बिटिसि बिटिआर मोनदोंमोन दिनै बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोननाय माखासे गोहोफोराबो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोबस्रांलांमारोब्ला अब्ला जोंनि बर' हारिनि जायफोर जोहोलावजोफोरा हारि रैखाथि खालामनानै हारिनि थाखाय दावहा थांनानै गावबा गावनि जिउखौ बावसोमलांदोंमोन बैसोरनि बेसेना बहा थागोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बिसोरनि बेसेना बहा थागोन बेखौसो लानानै जोंहा साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों दिनैनि बे स्टेजाव बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जायबायदि मानसिया जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनानै बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ थेर बेथेर खालामदोंना बै लिडारखौ थैना थांब्लाबो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव आरोबाव सापर्ट दा होसै सिदा बुंखाबाय आङो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि गोरोन्थि जाबावब्लाना जोंनो भुगिनांगोन थोंजों बाथ्राखा खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि